फार्स्ट टाइम लोगो मोनदों सासे बिनानावनि बार्थडे जादोंमोन हिमालय हटेलावहाय बेवहाय फार्स्ट टाइम आङो बेखौ लोगो मोनदों बिनिफ्राय देरहासार इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो बै समाव जेब्ला बियो आंखौहाय फार्स्ट टाइम लोगो मोनदोंमोन ना सासे लोगोनि माने बिदिनो माबा जादोंमोन बावहाय जों ज' लोगो मोनलायलायदों ओमफ्राय आङो आदा होननानैहाय रायलायदों आरो बिदा बिनानाव हिसाबैहाय एसे माब्लाबा सावरायनाय जायो खिन्थु आं बेखौ मोजाङै सोलिनानै दङ आं बेखौ सानदोंमोन खिन्थु बियो दिनैहाय आङो जाबायदि खोनाबाय आरो दा प्रेजेन्टआवबो बियो सोरबा सासेजों दङ साथामा अलरेडि गारखानाय साथाम साब्रैनि हिनजाव होननानै बिथांजोखौ दिनैनि दिनाव बुंनांगोन बे देरहासार इस्लारिया इउटुबारा जे आंखौ बुंदों लोगोफोर अलरेडि साथाम साब्रै साबाजों बियो हाबा जाखाबाय होननानै आंखौ हाबा जाखाबाय होननानै बुंदों साथाम साब्रै हौवाजों हाबा जाखाबाय आरो बर्तमान सोरजोंबाबो दंबावो बेफोरबायदि खोथा बुंदों बियो देरहासार इस्लारिया आंखौ मोजाङै सिनायो आङो खोनानानै खुब दुखु मोनदों आरो साथाम साब्रै हौवा लानानैहाय बिमा माहारिखौ बदनाम खालामनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां नोंनि हौवाया बबेनि प्रपार आङो मोनथिजोबगौ दा दिनैनि दिनावहाय सिगां मोनथियामोन खिन्थु नोङो लाबाय जा जानानै थांबाय नोङो बेखौ बेयावनो इनाफ खालामदो नोङो सोरबा सासेजों दिनैनि दिनाव दङ बेजोंनो नोङो अराय थादो आरो बार दाखालामसै आरोखि बर' माहारिनि बिमा माहारिखौ खालाय बिमुं दोननोहाय सेस्था दाखालामसै आं बेखौसो खावलायो नों जे एसेबां इसोरा नोंनो मोजां महर मुस्रिखौ हरदों नोङो बे इसोरनि होनाय महर मुस्रिखौ भेलुलेस खालामनानै आइजो माहारिखौ नोङो हाद्रि सारफावनानै नोङो गावखौ बिजनेसाव बाहायदों खुद गावखौनो सेल खालामदों वाव मा बुंगोन ना आङो इनायनो दुखु मोनदों ओमफ्राय बियो होनदोंखि आंखौ बिदि साथाम साब्रैजों हाबा जाबाय हिन्जाव माहारिनि बदनाम हिन्जाव माहारिखौ मारै होनदों हिन्जाव माहारिखौ बदनाम खालामनो नाङा हिन्जाव माहारि जानानै बिदि खालामनो नाङा खिन्थु आं खालामनो होननानै खालामाखै नाय देरहासार इस्लारि मानो होनबा नों आंखौ मोजाङै सिनायो आं माबायदि मानसि ओमफ्राय नोङो मैखोमनि जानानै नोङो आंखौ माने आंनि फारसेल' बुंदों नोङो मैखोमनि जानानै बुङाखै नोङो मिथिबाय देरहासार इस्लारि नोंबो जानो हागौ नोंहाबो पार्सनेल लाइफआव माबा मोनसे दङ जानो हागौ देरहासार इस्लारि नांगौनि बारा मोनथिया हसिया बुंनो नाङा नोङो थिग আছে आङो लाइफआव आङो फार्स्ट टाइम हाबा जादों आङो जेब्ला क्लास 8 मोन आङो 14 ना 15 इयार्सल'मोन आङो बे समाव आं बुजिस्लाबनो हायियाव आं हाबा जादों बे नंगौ सैथो खोथा आं हाबा जादों ओमफ्राय माखासे बेजों आंजोंहाय बे आंनि हासबेन्ड सिगांनि हासबेन्डजों आंजों मिलायनो हायियाव बुजिलायनो हायियाव जों डिभर्स जादों बियो आंखौ मोनसे फट' खेबदों ओमफ्राय सोरनिफ्राय नाम्बार लानानै आंनोहाय फट'खौ हरदों आरो आंनि सिंगेल फट' माने फट' खेबनानै हरदों ओमफ्राय माने रायलायनाय जादों आरो हाय हेल' खिन्थु बेबायदि मेसेजआ गैला जेबो माने बुहुत दिनै 2 बोसोर जाबाय बेजोंहाय आङो सिनायलायनाया होमबाबो आङो बेयो मा आं मा जेबो आं माने बिनि डिटेल्स बा बिनि आंनि डिटेल्स जेबो आङो माने बिनि डिटेल्सखौ आं मोनथिया आंनि डिटेल्सखौ बियो मिथिया थारमाने रायलायदों ओमफ्राय बिदिनो इयो एसे रायलायहांनो नागिरदोंमोन आरो आंजोंहाय ओमफ्राय खिन्थु आंथ' बिदि रायलायग्रा नङा आं जास्ट रेसपेक्ट होनानै रायलायो सोरखौबा जुदि आंनिफ्राय देरसिनबा बा सोरबा जुदि आंनिफ्राय उन्दैसिनबाबो जुदि आंखौहाय माने आं रायलायो आरो जिखुनु रायलायदों ओमफ्राय बे समाव माने उनावहाय बिदिनो आंबो माने रायलायनाय जायाखै बिदिनो आंखौहाय बिराद रायलायनो सानदोंमोन आरो बियो आंजोंहाय खिन्थु आं रायलायनाय जायाखै लोगोफोर बे बिनानावा साननानै नायोब्ला गावनि थाखाय सुद्रायनो थाखायसो आरो आंखौबो खायदा लादों होनना बुंबाय एसे फुनदेरलांबाय आरो ओमफ्राय बिनि फुनदेरलांनाया खामानिबो होदों दै बिनि फुनदेरलांनाया खामानिबो होदों जोङो बोराय बुरै गोबाव समनिफ्राय माने नांलायलायिया गोबावथारसैमोन माने ब्रेना एसे जाम जाबायमोन ओमफ्राय दहायो बोरै नुसनखो हिन्जावा बिनि भिडिअखौ नोंहा दाय दं जाहरबाय गोख्रै फै आङो दाबसे जायगायाव दंहैयो थैबाय मा दाय जाखोलै सानबाय आरोखि आं नैबेखौहाय बे पुर्निमा होनना बुङो खिन्थु एक्सुवेलि बिनि नामा फुलमनिसो बे फुलमनि बिनानावा बेखौ प्रफिट खालामनो हाबाय आरो आंनि न'खरावहाय हिन्जावजोंहाय आंखौ रायजाहोनो हाबाय बियो बिराद गिदिर बिनि देरहानाय दै ओमफ्राय बिनिफ्राय बिनो मा रिप्लाय होनो ना मा रिप्लाय होनो अलरेडि
बयबो मोनथिजोबखासिगौ आं बुंनांलाया बेखौ। दा जोङो खोनानो मोनदों पुर्निमाहा अलरेडि 3 फिसाय दंखायो आरो जोङो खोनानाय बायदिब्ला बिनिबो बांसिन दंबावो। हारसा फुरसाबो बियो थगायनानैहाय रां रुफा खामायो आरो फारसेथिं बियो गावनि देहाखौबो फाननानैहाय फैसा बुथुमो। जेखि जादोला ना मैखोमाथ' बरबाद जाखाबाय, पुर्निमाजोंहाय बियो लुथि जाखाबाय, नंगौना नङा? दानिया फै जोङो पुर्निमानि सोमोन्दै एसे सावरायनो। पुर्निमाखौहाय नोंसोरो दाय गैया होननानै सानदों नामा? जोङो नुनो मोनदों ससियेल मिडियायावहाय पुर्निमाया भिडिअ हगारगासिनो दङ गावखौ दायनिफ्राय बारग'नो थाखाय, गावखौहाय दाय गैया दिन्थिनो थाखाय बियो भिडिअ हगारगासिनो दङ। नाथाय जोङो पुर्निमानि स्टेटासआव नायोब्ला पुर्निमाया मानसि मोजां नंखाया आरो पुर्निमा बायदि मानसिया गावनो फिसायखौहाय चिरस्थाय लानानै थानो गोजोननाय गैया। जेरावहाय पुर्निमाया गावगानो भिडिअ हगारनानै बुंदों आङो हास्थायनाय बायदि फिसाय मोनाखै होननानै। दा बिनि फिसायफ्रा गासैबो लाक्जारियास गारि मटर गोनां, थाखा सम्पति गासैबो धोन सम्पति दंजोबो। दा बेबायदि फिसायफोरखौहाय पुर्निमाया मोजां मोनदों आरो बिसोरखौ बमब्रायदों। नाथाय हाबा जानोसै समावहाय थाखा फैसा सम्पति लुथिखांनानैहाय बिसोरखौ नागारदों ना। अब्ला बेबायदि आइजोखौहाय जोंनि समाजावहाय खुला हगारनानै दोननाया मोजां जादों नामा? रायजोफोर, पुर्निमाहा दाय दङ। सासेनि बारा फिसाय लायोब्लानो बेहा दाय थायो ना। आरो हौवाफोरखौसो बुंनो समायो 3 हिनजावनि फिसाय होननानैहाय, नाथाय 3 हौवानिसो हिनजाव बियो।